हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि सेराव मोनसे फिसा भिडिअ लाना फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। लोगोसे दासान्दिथ' अखा हाबाय दङ जेरावबो। नोंथांमोननिखिजा माबोरै दैया, अखाया, दै लोमनायफोरा माबोरै सोलिदों? आसा खालामो बयबो मोजाङै दङ। दिनैनि बे फिसा भिडिअ लाना फैनाया जाहैबाय मोनसे दुम्ब्रु बिलाइ, जायजों खुसिया बोस्रोदो। बेजों दुम्ब्रु बिलाइजों खुसिया बोस्रोदो। आंबो खुसिया बोस्रोदो होननानै दानायसो लायदोंमोन। बेयाव मा मोन्दों मिथिगौना? बेयाव बिलाइया माने जेवजा, जायखौ आं नुफेराखैमोन आरो। नोंथांमोना जानांगौ सोरबा नुबाय खोमा, आरो सोरबाफोर नुवाखैबो जानो हागौ। बेखौनो आं नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लाना फैनाय जादों। दुम्ब्रु बिलाइया जेवजा, नै आसरित, माबोरै जेवजा जानोब्रा? थाराया, नै थाराया थारा दुम्ब्रु बिलाइनि, ओमफ्राय ओरै थांदों नाया माने बुरा बिजौनिफ्राय। नै खुनु जरायनाय गैया इयाव, नाय बुरा जेवजा, नाय बोरै थांदों। लोगोसे लोगोफोर, जा बर'नि मुंदांखा फावखुंग्रि आब' रिया ब्रह्मनि न'सिमबो दै बानाया सहैबायनो। नोंथांमोना नुवाखैब्ला बिथांनि चेनेलाव थांना नायनो हागोन। चेनेला जाबाय रिया ब्रह्म लाइफ स्टाइल। बेयाव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। बेखौ बाहायासै आं, दोनबाय बेन्सआव। भिडिअ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदान फैदों, अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। गोजोन्थों।